बै हेलिकप्टार गाग्राखौ खेबदों आं एसे जुम खालामना देखायनो। हेलो लोगोफोर खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो बबे जायगायाव दंफैयो एसे टेरेसनिफ्राय नोंथांमोननो दिन्थिगोन। बाहेरायाव ओंखारनानै देखायनोसै आङो। आयौ दासो सिखारखादों फुंजानि। आयौ हरनि 3थायावसो उन्दुदों जों। दासिमबो सिरिमोनाखै जाहैबाय दा। होहै होद थिखोद' बबे जायगायाव लाना फैखोलै दिनैलाय आंखौलाय। एकदमबारे नायलाबो नायख'हायै। नोंथांमोननो देखायनो आं एसे गोजौनिफ्राय। ओइथि आयौ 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 फैफेरा किक खालामना लाना फैदों बिथांमोनखौ दिनै हराव। आयदै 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 आयौ ओरैबायदि टेरेसआव गाखोनानैहाय दिन्थिनो थांनाय। बे टेरेसनिफ्राय नोंथांमोननो स्राय देखायनानैहाय थांनोसै। कारेन्ट ना मा जाखो ओरैलाय। कारेन्ट होनबाथाय जोबथा गियो। वाइफिल्ड लोगोफोर, वाइफिल्ड स्राय स्राय। एकदमबारे एसे गोजौमोनब्ला नुहुरजोबबावनायसोमोन। बिसिना डिउटि दंना गैया? माथो दावराव खोनादोंमोन आं दहाय रायलायनायनि। हुस जोङो दा नैबे रुमावनो दंफैयो, गाहायनि रुमावनो। मा 360 खेबदो। आं खेबखांबाय 360। आदा थांगोन मोनसे गुबुन प्रग्रामाव। फुंजानि एसे नोंथांमोननो दिन्थिहरनो गोसो जानानैहाय खालामनाय जाबाय। बै हेलिकप्टार गाग्राखौ खेबदों आं एसे थाबैनो देखायनो, एसे जुम खालामना देखायनो। बेनो जाबाय ओरैबायदि ट्राफिक नै। वाइफिल्ड डाबल रड बेयाव बाखैगोन।